खुलुमबाय आं यूनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन आसाम लोगोसे इंटरनेशनल लैंड कोalition ILC नि मेम्बर अर्गेनाइजेशन हिसाबै दिनै जोङो माखासे खोथाखौ बुंनो सानदों। मानगोनां फेरेंगा बिथाङा रायजोफ्रा नेदोंमोन, नाथाय बिथाङा दासिमबो हाग्रामा महिलारि सारनि गारियाव बारसोमनानै थैनो हायाखै। गावनि खोथाखौनो गाव लाखिनो हायाब्ला सासे दैदेनगिरि जानानै बिथांखौ होनबा रायजो राजाफ्रा मारै गनायगोन, माबोरै भट होगोन? सानसे थगायनो नाजादोंमोन बिथाङा, नाथाय हायाखिसै। गाज्रि रोखोमै जेनदों मोननै गेलेदोंमोन, बेयावबो बिथाङा जेनबाय। दा प्रमद बर' बिथांखौबो नाहरदो, बिथांमोननि लिडारखौ, जे बिथाङाबो होनदोंमोन बिटिआर सुक्तिया आखरे आखरे पालन खालामजायाब्ला आं सासे मन्थ्रिनि लांगोनायाव सुइसाइड जाहैगोन होनना। नाथाय बिथांखौबो रायजो राजाफ्रा नेदोंमोन, दिनैसिमावबो बिथांखौ सुइसाइड जानाय नुवाखै, खोनायाखैबो। आरो बिथाङा गाव बुजिखानांगौ, रावबो रायजो राजाफ्रा बुंनाय बाथ्रा नङा, सोरबा बिरोधी दला बाथ्रा बुंनाय नङा, सोरबा बिरोधी दलनि नेताफ्रा बुंनाय बाथ्रा नङा। आखरे आखरे पालन खालामजायैनि फोरमानखौ दुलाराय बर' फरायसा आफादानो होबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा माबोरै होखो होनोब्ला, जे आखरे आखरे पालन खालामजायैनि थाखायनो बिथांमोना आन्दलन खालामदों। आखरे आखरे पालन खालामजानो थाखायनो, खालामजायैखौ खालामजाहोनो थाखायनो बिथांमोना आन्दलन कार्यकुर्सि लादों। मानि थाखाय लादों? बिटिआरनि एकटआ पालन खालामजानो थाखाय। अब्ला बिथां प्रमद बर'नि आमोलाव पालन खालामजायाखिसै, दा जायाखिसै नालाय बिथाङा सुइसाइड जाथारनांगौमोन, नाथाय बिथाङा सुइसाइड जायासै, रायजो राजाफोरखौ रग' रग' थगायबाय। बेजों लोगोसे मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बिथांनि टेनुराव, डिउरिं हिज टेनुर, सासे IPS अफिसारा दिल्लीयाव जेब्ला बड'लेण्ड महोत्सव जायो, बिनि भिडिअ क्लिप्सखौ आं दाबो इथे आनिबोफारे लाबोनो हायो। रिकुवेस्ट खालामदोंमोन बिथां रिटायार अफिसारा, IPS अफिसारा, जे बे दिल्ली बादियाव प्रमद बर' बिथाङा मोनसे गेस्ट हाउस लुनांगौ, बयबो बर' रायजो राजा, जनजाति, सेंग्रा सिख्ला, लाइमोनफोर फरायनो थाफैनाय, गेलेनो थाफैनायफोरनि थाखाय होननानै रिकुवेस्ट खालामदोंमोन। अनुर'ध करिছিল एजन IPS रिटायार्ड अफिसारे, किन्तु प्रमद बर' निजर शासन कालत एटाव रास्ता, दलां, ब्रिज, गेस्ट हाउस बनाबो पारा नाय। दा अब्ला बिथांमोना बेसेबां दुरबल आरो रायजोफोरखौ थगायोमोन। खुगाजों बुंनायजों जायो नामा? रायजो राजाफ्रा मावनानै दिन्थि, आसनिफोरखौ फाथायहर, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय मावनानै हो, बेखौसो लुबैदोंमोन। दा रायजो राजाफ्रा मा कमेन्ट्स होयो? लोगोसे इउटिउनि आफादगिरि मार्कस बसुमतारी सारा गोबां खोथा बुंदों ट्राइबेलफोरखौ लानानै। बेखौ नोंथांमोना मोजाङै खोनासंलांनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय। आं बेनि सायाव जेबो कमेन्ट्स होनो सानाखै। ইয়াত ওপৰত মই একো কথা ক'বলৈ নাযাওঁ, আপোনালোকে কি ভাবে ভিতৰত মনত এইটো কমেन्टত জনাই দিলে হয়। नै नायलांदो। खुलुमबाय आं यूनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेशन आसाम लोगोसे इंटरनेशनल लैंड कोalition ILC नि मेम्बर अर्गेनाइजेशन हिसाबै दिनै जोङो माखासे खोथाखौ बुंनो सानदों। बे जाहैबाय प्रेजेन्टआव जेनाखि 6टा जनगोष्ठीनो ST स्टेटास आसाम सरकारा होनो नागिरदों, बिनि सायाव जोंहा बुंनांगौ दं। बे जाहैबाय 6टा जनगोष्ठीनि सायावहाय मोनबाया जों बोरैबाब्लाबो कनसिडार खालामनो हायो, नाथाय बे मोनसे जनगोष्ठी जायखौ होनो 3 ट्राइब्स, बिसोरो मोनसेल' नङा, बिसोरो 12टा जाथि, 6टाल' नङा, बिसोरो गासै 6टा ओमफ्राय आरो 11टा, 17टा जाथिनो दिनैहाय आसाम सरकारा ST स्टेटास होनो नागिरगासिनो दं। आरो जोबोद दुखुनि बाथ्रा, जोंनि माखासे लिडारफ्रा गावजों गावल' गावसोरनि क्रेडिटखौ लालायनानै
खोथा बुंलायगासिनो दं बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बेनिखायनो आङो बर' हारिनि जानायजों लोगोसे गासैबो ट्राइबेल हारिनि जानानै दिनै खावलायनो मोनसे गोसो जे जोङो जयै गसंथानांगौ आरो बेवहाय जोंहा माबा मोनसे अमिल थाब्लाबो जोंहा माबा मोनसे मिलायनो हायै टपिकफोर बा इस्युफोर दंब्लाबो जोङो बेखौ दोनथ'नानै जोङो दिनैहाय बे 6 जननि गोष्ठीनि एसटि होनायनि एगेन्स्टआवहाय जोङो गसंथानांगौ। लोगोसे आङो दिनै मोनसे खोथाखौ बुंगोन आसाम सरकारखौहाय जोङो बर'फ्रा 5,000 जन मानसि थैबाय बेवहाय जोङो डिमान्ड खालामदोंमोन बड'लेण्डजों लोगोसे जे कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ एसटि हिल्स होनांगौ होननानैहाय दिनैसिमबो बिथांमोना 5,000 जन थैलाबो होआखै। नाथाय दिनै माब्रै बिथांमोना आसाम सरकारा बे ब्रिटिशफोर लाबोनाय जायखौनाखि टी ट्राइब्स हिसाबै बिसोरखौ लेबार हिसाबै लाबोदोंमोन बेखौ आं बुङाखै दै हिस्ट्रिया बुङो। दा बिसोरखौहाय लेबार हिसाबै लाबोदों। दा बे लेबारफोरखौ दिनैहाय जोंजोंहाय माब्रै एखे स्टेटास होनो नागिरदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा डांगरिया नोंथाङा बिनि फिननायखौ होनांगौ। ओमफ्राय लोगोसे जोंनि माखासे पलिटिशियानफ्रा बे 6 जननि गोष्ठीखौहाय जेबो अबजेक्सन गैया होननानैहाय रिकमेन्डेसन हरनो मा खेथ्रआव हरनो दा बेखौहाय जोङो बिथांमोननिफ्राय मिथिनो लुबैयो। जोंनि बे सुंद' इउटिउबनि कुइसनखौहाय नोंथांमोना फिननायखौ होगोन होननानैहाय जोङो आसा खालामदों। नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय गासिखौबो सिगाङाव जा आपडेट्सखौ आं होदों आरो उनाव इउटिउबनि आफादगिरि मार्कस बसुमतारी सारा जायखौ बुंदों बेखौबो नोंथांमोना लानानै थुलमुल भाबै कमेन्ट्स हरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ।